스위트. 네. 농구. 농구 아이아파 스위트.他就出来了，我那下班。스위트. 那别都咱们进来，别弄空口把我呢。 스위트래 아이아파. 下班，那个把你找一下的吧。 Isa gusto ko din ay sa talungan munos mayayor. Penyolanan Dini isa gusto ko din ay gubun hariya sa din ay talungan sa nakaya rin sa pagkasatlay. 오늘 나비 좀 그만 살아. 에이, 라이브. 이제, 나베도자, 나 이거 가시가 있어. 이니까는 우리간이 산티라보다 몇번 사과하는 양식. 나 살주네. 왜空口把我呢？别说咱那里保我呢。下班，你是保我 예, 呢？ 아이아파. 나 정리는 비자 풍바이자 해바이 비설부. 나 바하이 하리니 타카이 보이고 프리등 포스티니 타카이. 당 타이는 능선 니마하 흔한건 정리 계세라우 산티동어. 매 산티증너 보이코브 삿나는 우드할 칼람건. 나매 산티증너 정어 삿나는 흔하는 보이버젠 수도작은 아르 바하이 보이버젠 불lum나 하나이니 베라하고 칼람나는 흔하는데 야이아파. Kanaso. Ang dini pangsiraw sang dini ang permai bawa. Dapat say kaya dini ang ko dini mahar masri dinani dini dendang nunga hamba. 농구 Natai. Prithivirau dini buhumau bisibang pa dini munos maya dini siu kumendang nunga hambla. 농구 아이아파. Natai ang zong lagase dini kausizong. 이도 사. Natai ang zong lagase dini hepabang kadang. Habra bungra deima orma suska maida pathal. Sari dik sari kona. 아우. Natai sirai bung pangsalang deng dini ang zong kausizong besar kumendang muci henang. 예. Ang zong lagase. 묵직은한 건 나이아파. 아무리 지금 바비지. Dini ang siriba. Udang saken. 세틀레 Siriba dini pri sara buhun sara prithibir ko dini ang naigan munos. 나이난글레 아이아파 정리 비자 풍바이코 능는 나이난건 보로라이즈코 능는 나이난건 능설 나야바 서트 나이닐레 아이아파. Gesendeng. 네, 그저 예, 봐봐. 그죠. Ang gesendeng. 네 아이아파. 가볍게 켜도 있어. Ang gesendeng. 네, 남자 이시 로 Angni. 제이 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 아카야게 오바이잖아 아이칭 아버 에 아이아파 아이칭 보고 겨우드 베코나 흐드 제이 제이 지니니프라이 दैमालुआ उदां 이세 다울랑 बर' हारियाबो उदां सैथो 세틀레 बेसेबा 아이아파 गोबाव जों सास्ति दंमोन आरो सास्ति इसोरनि बोसोनाव मावजोब्बाय जोंहा दिनैहाय रावबो बानानै थायाखै 세틀레 아이아파 세틀 बेयो दिर्घ आयु आं होलांगोन दिर्घ आयुनिबो जोंनाव दङ बयबो जाहाथे गोबाव थांना थाथों बे 세틀레 बुहुमाव दैमालुखौ दैमालु देत सास्ति साव होदोंमोन सिबाय सास्ति खालामजानायखाय दा दिनैहाय बे दैमालुनि सावखौ फोरसि फोरनानै आरो दैमालुखौ जेरैहाय बुंदों बहाय गुरुफ्रा मुक्ति लासिगोन जों मुक्तिखौनो होलांसै जोंनाव मोनसे मुक्तिनि सान्थि दं बिमा इन्द्रानि होफैनाय जैग'आव दा बेजोंनो मुक्ति होगासिनो दं थैनाया बेल' नङा बेहा सास्ति जिन थैनानै सावहोदों आं सोंदोंमोन सासे नों मानो सासेयासो मावदों मानो थाखाय नोङो सावहोआ होननानै मोस्रोमाबा आंखौ सावहोदों होनदों खुब दुखुनि बाथ्रा रावबो थानो हायाखै गाबजोबदों दिनैहाय दैमालुआ गावनि घटना जानायफोरखौबो खोन्थानो थिनदों जे दैमालुआ उन्दैनिफ्राय खस्थ' बिमाया थैजादों थाब बिनिफ्राय बिफाया बिमा गदाया जिबादि सास्ति खालामनायखौ नुनानै बिफाया दस्रा राजानाव दोनहैदों बर' राजानाव ओंखाम संनानै थाथोंसै होननानै खुब दुखुनि बाथ्रा उन्दैनिफ्राय मावरियासो जादों
मावरियानि सल'बो दङ मालाय बादि बेखौ आं नाटकबो खालामलांसिगोन जेबादि दिन्थिलांबाय जोंनि रायजोफ्राथ' रावबो बायाखै आरो बिनिफ्राय मोनसे खोथा होबावदों दैमालुआ जेसेबां माने सावहोनाय जोंनि हारासास्ति नंगौ रायजोबो गोमाजादों राजपाटबो गोमाजादों जों बेखौ बुथुमना मोनबाय दाख्लैसो डिमापुराव थांनांगौमोन डिमापुराव मालाय रायजोआव थांबायनो मालाय रायजोआ लाबाय ओंखायनो जों बादा होनायखाय थाङाखिसै जों बहायनो फुजा पाठ होनानै दाख्लैसो हिमालया गोदोगोन होननायलाय बे हिमालय गोदोगोन होननायखौ रैखा खालामनो थाखाय जों रिजार्भआव थांनो हिमालयआव फुजा होनो होननानै थांनो नागिरदोंमोन जायगा होआखै जोंनो होआखै जाहाथे रिजार्भआवनो हाबनो होआ बिनिफ्रायनो बिदिबा मोनसे खालामदो हाजो बानायदो बे हाजोआव नोंसोरो मा मोननांगौ मोनजोबदो ओरै नालाय हाजोखौबो बानायदों दाबो दं जोंबो उन्दुनानै थायाखै दा बानायबाय दा बे जायगा एकदम सानथाइबारि गोजानथार दा बानायखांनानै बहायनो जोंहा बोखांग्राफोर दं बोखांनायफ्रा राजसिंहासनखौ मोनदों बेबायदिनो नानानथा रोखोम मोनदों बिमा लोखिनि मानिक मोनदों आरो माबानि बर' बैसुमथिनि मानिक मोनदों बिदिनो बहु रोखोम दङ बिनिफ्रायसो दा लासै लासै जोंबो आवगायलांबाय हिमालयाबो गोदोमाराखिसै दा हिमालया थाबथादों नंगौ बारानो धंस' खालामगौमोन बेखौ धंस' खालामगौनो मा जों फिरफिला मोनसे बानायदों फिरफिला बानायनायखौ भारत सरकारानो मिटिं जादोंमोन ओमफ्राय बे भारत सरकारनि मानसिया बेखौ मानिया बिनि फिरफिलाखौ महादेबनि फिरफिलाखौ खुब रागा जोंदों बे बेसेबां सिंजों बार बारगा हाखौ बुखारलांजोबोमोन सागरा बोरि बोरिया दलहा जागौमोन जों रावबो थायामोन बिनिखायनो बानायनाय जादों दा बेखौ जों बानायनानै फुजा पार्बन होबाय ओमफ्राय शिबया मानिबाय महादेबखौबो बोखांनाय जादों रायजोफोर खिथा नाङामोन खिथा नांबाय बर' गोजाफोर जों खिथा लांसै मा मा मावदों मा मा मावा बिनिफ्राय बै जेथेनाखि माया केलेन्डाराव लिरनायखौ बयबो रायजानाय बिदिब्ला साफा बहाय होनदों आंखौ जुदि बेखौ बोखाङाबा रावबो हमथाग्रा गैया बे प्रलयखौ माबोरै बोखांलायखो जोंहाथ' खायदा गैया उनावहाय बुंबाय मा 3 दिनाव बुंबाय आंखौ जुदि गोजोन होनो हायोबा आं लायगोन बेथ' ध्रुब सत्य नंगौ जों माबोरै खालामगोन आंनाव गोसोआव होबाय आं खालामसै बेखौ आं बावनोसै बावबाय बेनो जि जोम गाननाय जोमनाय जानाय लोंनाय होजोबबाय होनबासो हरसेमानि खेरायबाय जों खेरायनायाव ओरैबायदि थांदों बिसोरो फाइटारनि डाबल कारेन्ट बायदि ओरैबायदि बिरलांदों 3 दिनाव थांबाय हनुमान थांबाय ओमफ्राय गणेश थांबाय सेनापति थांबाय सान्थ्रिफोर थांनानै बेखौ बिमा 3 दिनाव गायखेर बै मखा खाथियाव एकदम बिसोर बे जेखौनाखि होयो होनबानासो मख'नानै लाबोबाय मानसिखौ आदाम बे बिबुजों हाराजोंल' रायजोफोरा आहाम नुबाय गांग्रां ग्रां गोसोम जाना फैबाय आं गाखोबाय थानो हायाखै बिनिफ्राय आं मारै फाहामलायखो बाथौ बानायनांदों बाथौआव सोना दोनदों बाथौआव दोनफैबाय बिसोरो बेखौ नुबाय आं माजों फाहामनो 7 दिन नोङो बेयाव जेवारि बाथि होबाय थानांगौ हाब दे जागोन दे आं होबाय थागोन आंहाबो गोसोआ गोजोना लायो थेवबो होबाय आङो सावै सावै सानथाम सावनायाव दिन्थिबाय बिष्णुआसो नागासिनो दं बेखौ हाब होनबाथ' स्वयं भगबाना नाबाय मोजां जाहांबाय खुब फुरथि आं 7 दिननि उनाव मामाया बै गावनि माबाया पार्बतिया महादेबनो बिबार माला सोबाय बिबार माला सोनायाव गोजोनबाय बिनि फिसाफ्राबो फैबाय महादेबनि बहायसो पृथिबीरा थाबथाफिनदों रायजोफोर महादेबा जोंनि बाथौ बोराइ नङा बाथौ बोराइयाव थायो नङा खायसे खायसे मिथिया बेनिखायनो आं बहाय खिथालांबाय रायजोफोरनो दैमालुनि मेगन बेखेवनायजों लोगोसे आं खुब खुसि मोनदों आं बेखेवखांबाय दैमालुआ ओरै होनदों
आं बर' रायजो नङाबा आंखौ ओंथि होनो हानाय दाहो होनदों दासो बिसोरनो ओमफ्राय दे होनबा मावले जुगावबा होनो मोनगोन नै दाख्लै बिसोर खबर हैबायबो बिनि उनाव रायजो बर' हारि होनबा इसोरनि बुंनायफ्रा आरो ब्रह्मायाबो होनदों नोंसोरो गियान गैजोबालै गासिबो मानो मिथिसारा नोंसोरो गियान होलांसै दे नोंसोरो बयबो नाथाय आं बुंनो लायो लेखा रोङा फरा रोङा आंखौ मानो बिदि बिबान होखो ओरै होनगारा सानसेखालि ओमफ्राय थोद लेखा गोरोंफ्रा खुगा फिनोसो आसिमा खिन्थायो होनबाय नों गसंल' आं मारै मावनो नों गसंल'ना जों दं जों थाबाय थागोन ना नै दाना बेबायदिनो बुङैनो दा अखा बिदिनो मुक्ति होनायफ्राबो जोबला बिराद मुक्ति होजाबाय आरो दंबावो जोबा दिनैबा साबसिन ओंखारो दैमालु जोंबाय रायसो मिथिगोन मुक्ति होनांगौ दे समाबो मुक्ति होनांसिगौ बेखेवखांबाय जखन आं मुक्ति होनोसै बयबो जों रायजोयैनो थाना जा सासे दं मालाया दासैथों खायसेबा होनबाव ब्रह्मा बिष्णु गैफेरालै इसोरानो गैया माने इसोर गैया इसोर गैयाबाखि जों इसोरखौ सिनायाखै होथेना दोनजादों बेखायनो सिनायाखै ओंखायनो इसोरखौ जोङो सिनायनांसिगौ इसोरखौ सिनायबासो जोंहा फैनो बेनिखायनो जों दिनै इसोरखौबो सिनायगोन दैमालु जोहोलावखौबो मुक्ति होनोसै मेगन बेखेवखांबायबा गोजोन जाबायबा गावनि माबाखौ खिन्थाजेननाया बे रंगिला माया दिबियासो खिन्थाजेनदों दैमालुआ एकदम हाजो खर'आव माथो फैनो नागिरदोंमोन लाइन होनदोंमोन रावबो बासाया दे बर'आ खौसे जानांसिगौलै हिंसा हिंसि जानाङा जोङो बयबो बि धर्मराजासो जोंनि राजसिंहासनाव बर' राजसिंहासनाव जिरायथों अधर्मफ्रा जिरायनानै मामाया जोबदोंलै बर' हारिनि रायजोआ लोंनाय जानायजों आं मोनसे लेखा फोसावनो लाबोनोमोन बावबाय माने लोंनाय जानाय माने जौ संब्ला ओरैहाय जाबाय आयुखौबो खम नुबाय जौ लोंनाय मानसिफोरखौ मेगनजों देख देख नुबायना जौआ मोजां नंलाथ' बिमा लोखिया बिराद आलौवो देहायाव आलौब्ला बिमा लोखिया सानसेखालि गाबबाय आंहाथ' थानो हाला आलौनाया आं मा सहायबावनो नोंसोरखौ मा बोर होनो आं मारै नायनो होनदोंमोनलाय बेवहाय बिष्णुआ बुंदों दिनैनिफ्राय बिमा लोखिनाव आलौला जाय संगोन जाय लोंगोन बेहासो खथि जागोन बेनिखायनो जोंनि बर' हारिया एसे गारबा साबसिनसै नामा निसाफोरखौ गारनांगोन एसे जोङो रिसि थाट जाजोबदो आंखौ खुगाजों एसे खिन्थालांबाय संखेबनो ओंखायनो जाहाथे जोङो मोजां जायो बर' हारिखौ जोङो साननानै जोङो एसे मोजां जाथोंसै खौसे जाथोंसै जोङो बे मैदमपुरियावनो स्वर्गपुरि बादि बानायना लानोसै बेदि बोरखौ बिनोसै जों होनबासो जागोन ना नंगौ सुख शान्ति जानो बेनिखायनो रायजोफोरखौ जों बेखिनियाव रायलायखादों लिरनाय दङ बेखौनो एसे बुंलांबा हसिखाथारा खिन्थाजानो लुबैदों हा लायदों लाबोथों बेखौबो नांथारगोन ना दे होमबालाय दैमालुआ सिखारदो जाय दङ जों दैमालुनो बावनोसै रायजोफ्रा बावजानो लुबैबा खोथायाथ' फंसेल' जों जोबाना बेवहायदि गुरुफोर उजिदों बे मामाया कृष्ण फैदोंना फैयाखै मानो फैया दाबोनलाय बेखौसो नांगौ फैद' माबा उद्देश्यआ मा बेखौ रायजोनो फोरमायनांगौ गुरुफोरनिफ्राय बिबुंथि लुबैदों नालाय रायजोफ्रा सोर माबादि मावदों आंनाथ' एसे जाखिनि खिन्थानांगौ आद्रासो जाबाय आंना सानसे दसेबाबो जोबला दायो नंला दा जाला बेखौ बावखांबाथाय थांसैसो बिनिखायनो रायजोफोरनाव खावलायखादों फैबाय बहा फैथारथोंसै माबा बेसे गोजान जायो